खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो गासैबो इसोरखौ सोरबा शिवखौ सोरबा बाथौ सोरबा आल्लाह सोरबा माने ख्रिस्टियान बेबायदि गासैबो जोङो इसोरखौ सिबियो बयबो निजा निजा धोरोम हिसाबै निजा निजा जायखौ जाय सिबियो बेबायदिनो गावबा गाव सोरबा बुट सोरबा नालेंखर सोरबा गाइखेर बेबायदि गुबुन धोरोमनि मानसिया गुबुन रोखोमै इसोरखौ जोङो सिबियो नाथाय दा बायदियाव आं नुनो मोननाय बायदि मानसिफोरा इसोरखौ माने घुस होनाय बायदि भेटि होनो नागिरो माबायदि जे आंनो ई खामानिखौ मावनानै हो नोंथाङा आं नोंथांनो ई खामानियाव साक्सेस जाबानो उमुक बुस्थुखौ होफैगोन नोंथांमोनाबो निश्चय माब्लाबा सोरखौबा बेबायदि नुथारदों आसलते जोङो निजेखौनो निजे मा सानो जोंखौ इसोरानो जोनोम होदो बा इसोरा जोंनि मा मावदो मा मावाखै जोंखौ गासैबो मिथिगो थेवबो जोङो इसोरखौनो थगायनो सानबावो जे आङो ओइ मन्दिराव फारौ जरासे होगोन बा इयाव बोरमा मासे होगोन बेबायदि होनानै निजेनि खामानिखौ माने मावहोनो नागिरो इसोरनाव जोङो बेबायदि माने खोन्थानो लायो नोंथांमोना निजेनो माब्लाबा साननानै नायसं बेबायदि जानो हागौ ना माब्लाबा इसोरखौनो उल्थायै फैसा होनानै माने अफिस रखम जालांदों मन्दिरफोरा माबोरै मानसिफोरा माने मन्दिरफोराव खुलुमहैयो माबोरै बोर बियो जे ई बुस्थुखौ होगोन नोंथाङा आंनो ई बुस्थु ई खामानिखौ मावनानै हो जोबोद आसरित खोन्थायो मोनसे मानसिफोरा मा साननो हमदो गावखौनो गाव मा भाबियो हमनानै मोनाखै आंथ' जाय इसोरनि मुर्तिखौ मानसियानो बानायनानै बे मानसिया बानायनानै खोब मोजाङै बानायगोन ना मुर्तिफोरखौ बेखौनो मानसिफोरानो बायना लाबोनानै बेखौनो फुजिफैयो आरो जाय इसोरा पुतला बायदि बे मानसिफोरखौ दि दुनियायाव गथायहरदो बे गावसोरनो नांलायलायो नोंथाङा नायसं भाबिना नायदोंना माब्लाबा जाय मुर्तिफोरखौ जोङो धुप धुना एकदम साखि थाखि लगायनानै बेसां गोथारै दुगैनानै माबा फैयो बे मुर्तिखौ सासे मानसिया हाखौ गाग्लि नानानै बे सिङाव जिगाब माबा माबि होनानै बेबायदि बिसोरो मोनसे आर्ट बियो मुर्ति बानायनानै बाजाराव फानफैयो आरो बे मुर्तिखौ बायना लाबोनानैनो जोङो न'आव ओरैबायदि माने गोथार जायगायाव दोनफैयो गोथारै सिबियो सब बिनि नामाव मासाव नङाबा मा बोसोरसेयावबो खनसेबाबो जोङो गाज्रि प्रसाद माबा माबि होनानै खाथि खालानि मानसिफोरखौ जाहोयो नाथाय बे भगबानानो जोंखौसो जोनोम होदो आरो जोङो माब्लाबाबो सासे मानसिखौ बेबायदि फ्रियाव मोनसे बुस्थु कुनुदिन माब्लाबा जाहोफेरदोंना जे मानसि हिसाबै नोंथाङा प्रसाद हिसाबै राननाया बे बेलेग बाथ्रा बे नोंथाङा बे भगबाननि नामावसो राननानै होदो नाथाय माब्लाबा सोरबा सासे गोरिब मानसि जायखौ नोंथाङा एसेबो सिनाया माबाया लामाखै थांबाय दोङो माब्लाबा सानजौफुआव लिंनानै दै गिलाससे माब्लाबा जासिफेरदोंना नोंथाङा जोंनि सिन्ताधाराया बेबायदि जानांगोन दाबायदि जुगाव थांना थानो गोनांबा मानोना दा जाबायदि जुग जाबोदो मानसिफोरा भगबानखौनो बेबायदि थगायनो नागिरबा माबायदि जागोन नोंथांमोनाबो खनसे साननानै नायसं आंथ' आसरित मोनो किसुमान माने जायखौ मिस्ट्रिफोरा बांसिन मन्दिरफोरखौ सोर बानायो मिस्ट्रिफोरा सिमेन्टजों मोनसे गोसोम अन्थाइनि रखम बानायना बेयाव मेगन रखम ओरै मोनथाम सिन होबाय गेजेराव मोनसे मेगन रखम आखिना होबाय आरो मानसिफोरा बेयाव लिटारै लिटार माने गाइखेरखौ लुनानै माने नागारहरो माब्लाबा बेबायदि सोरनोबा गिलाससे गाइखेर नोंथाङा सोरबा गोरिब मानसिनो होफेरगोन नोंथाङा निजेनो सानना नाय जुदि बेबायदि जुदि गासैबो सानो मोनबा जोंनि बे इन्डियाया मा रखम जालांगोन जोंनि इन्डियायावल' दाबो बेबायदि एकदम पुराना सिन्ताधारानि मानसि दाबो गोबां दं
आरो बेनि अनगायै कुनु जायगायाव बेबायदि गैया। बेनिखायनो जेसेबांनो लेखा फरायाव दावगागोन जेमाननो मानसिनि दिमागा माने आपग्रेड जालांबाय थागोन एमाननो बेफोर अन्धबिश्वासनिफ्राय माबानिफ्राय माने जोङो खारग'लांबाय थागोन। भगबान दं, बयबो मानियो आरो बयबो बे गोसो सिङाव मानिनांगोन। नोंथांनि सिङावनो भगबान दं। नोंथाङा हदाय बेखौ साननांगोन जे आं जेराव थाङो, जि मावो, जि माने खामानि मावो, सबजों आंनि लोगोआव भगबान दं। बेदि सानबा मा जागोन, नोंथाङा जेब्लाबो जेबो गोरोन्थि खामानि, जेबो गाज्रि खामानि नोंथाङा मावनो हानाय नङा। मानो दिनै भगबान दोङो, इसोर दोङो होनना गासैबो फोथायो, नाथाय मानो गाज्रि खामानि मावनो गिया मानसिफोरा? मानो पाप मावनो गिया? नोंथांमोना अफिस गंसेयाव माबाफोर खामानि मावनो थांनाय नोंथांनाव 50 थाखा हर होनना बिनो हागोन। इसोर दोङोबाथाय मानो बे खामानिखौ मावनो थाखाय दरमाहा मोना नामा? बे खामानिया बिनो मावनांगोन बिदि नङा नामा? अफिसाव बिनो मानि थाखाय दरमाहा होदो? जोंनि खामानिफोरखौ मावनो थाखाय। नाथाय जोङो मा खालामो, अफिसाव एसे माने बेबायदि साख्रि मोननाय लोगो लोगो मानसिफोरनिफ्राय फैसा लाथिंग्रा जायो। जुदि भगबाना दोंमारोबा, नोंथांमोना फोथायमारोबा, मानो बेबायदि खामानिफोरखौ मावनो एसेबो गिया? माब्लाबा सम मोनबा नोंथांमोनाबो साननानै नाय आरो आंनि भिडिअ'आव होननाय बाथ्राया जुदि सैथो मारबा आंनि भिडिअ'खौ लाइक खालाम। लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।